चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्मा आरो जयेन्टलि बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरसालिया जथुम्मा बियो जानुवारि दाननि 8, 9, 10 सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बे बलांगुरि हालामाव बलांगुरि दालाय एबसुनि सिङाव जानो थाखाय थांगासिनो दं आरो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनानै हरनो थाखाय दिनैहाय जोङो बलांगुरि हालामनि रायजो राजाफोरखौ लानानै गोरों गोरा सुबुंफोरखौ लानानै दिनै सानथामनि हाबाफारिखौ खुंफुंनायनि जि मोनसे बानजाय आफाद रिसेपसन कमिटि बेखौ जों दानाय जाबाय आरो बे कमिटियाव चेयारमेन हिसाबै कृष्णकान्त नार्जारी आरो कनभेनर हिसाबै रैसुमै ब्रह्म बिथांमोनखौ जोङो गुबै दायित्व होनानै आरो गोबां 100 जनसो जोंनि जे बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै बानजाय आफादखौ मैखोमै दाफुंनानै दोननाय जाबाय। जोंहा फोथायनाय दङ जोंनि जि हाबाफारि बियो रायजो राजानि मददजों फैबाय थानाय समाव गाजा गोमजायै जाफुंलांगोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों चिरां जिल्ला एबसु आरो बिजनि दख'रा एबसुआ जोंनाव नोजोर आरो थांखि दं जे बलांगुरि ओनसोलाव थानाय जोंनि बर' माहारिनि जि समाजारि थासारि फरायसाफोरनि सोलोंथाइनि जि मोनसे थासारि गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै फरायसाफोरनि इयुननि स्किलनि बाथ्रा जिबन दानायनि बाथ्रा आरो गासै जोंनि रांखान्थि बिथिं बायदि बिथिंखौ नोजोर होनानै बे हाबाफारिजों जों गोबां एक्टिभिटिफोरखौ जों सरजाबनानै लागोन। गेलेनाय बिथिं हारिमु बिथिं लिरनाय फरायनाय लिटारेरि बिथिं आरो गुबुन गुबुन सामाजिक बिथिं जों नोजोर होनानै गुबैयै जोङो हाबाफारि लानानै जों बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जों लांगोन आरो बिनि गेजेरजों समग्र जोंनि बलांगुरि ओनसोल आरो बिजनि ओनसोलाव जों मोनसे गोदान सिन्ता आरो नोजोर गायसनगोन जाय सिन्ता नोजोरखौ लानानै जोंनि फरायसाफ्रा जोंनि समाजा जोंनि हारिया लाब जागोन बेखौ जोङो दिनै थिग खालामनाय जादों। नैबे हाबाफारिनि थाखाय रायजो राजाफोरखौ माबाफोर खावलायनो सानदों नामा? जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै बुङोबा बियो हारसिं नङा। दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोमनि गुदियावनो बर' माहारि आरो बे आफादा जोनोमनिफ्राय दिनैसिम 57 बोसोर जाफैबाय आरो बे बोसोराव बर' हारिनि गेजेरावनो थानानै हारिनि जेंना जेंगोना समाजनि बायदिसिना जेंना जेंनाखौ लानानै खामानि मावबाय थादों आरो बै जोंनि सानथामनि हाबाफारियावबो जों गोबां जोंनि हारिनि बिथिं जि सोनारनानै थानाय जेंनाफोर बेफोरखौ लानानैनो जों सावरायगोन। बेनिखायनो बे हाबाफारिखौ जाफुंनांगौनि थाखाय बे बिजनि हालामनि आरो बर' बाजार आरो बलांगुरि हालामनि रायजो राजाफोरखौ जोङो गुरैयै खावलायदों जाहाथे बयबो जेरैबायदि हायो सम दिहुननानै जोंखौ जाफुंसारनायनि थाखाय हारिनि सार्थआव बे एबसुनि कनफारेन्सखौ जाफुंसारनो मदद होलायगोन जों बेखिनिखौ खावलायदों।